रिसेन्टलि मोनसे भाइरेल मुभि फिल्मानो जाहैबाय 12 फेल जेराव माने हिर'आ माने बेसेबांबा गोरिब न'खरनिफ्राय फैनानै माने कचिं खालामो आरो लास्टाव ट्राइ खालामै खालामै साक्सेस जालाङो IPS अफिसार जानो थाखाय UPSC क्रेक खालामनानै दा नैबे मुभिखौ नायनानै आं मोनसेल' बाथ्राखौ सोलोंनो मोनो जे मानसिया जुदि गोसो गोरबोजों माबा मोनसे खामानिखौ मावनो आखायाव लायोब्लाथाय थारमाने जायखिजाया गेदेरनिख्रुइ गेदेर जेंनाफोरा बेखौ हमथानानै लाखिनो हाया बेनिखायनो आंनि नायगिरि लोगोफोरनि गेजेराव सोरबाफोर नैफोरबायदि साननाय दंब्ला जे जायखिजाया खामानियानो माने आंनि नङा गुबुनासो मावनो हागोन बा आं बेखौ माने मावबाबो देरहासार जानाया थिग बिसोरनि थाखायनो नैबे मुभिया जाहैबाय 12 फेल नोंथांमोना नाय माबा मोनसे थुलुंगा मोननो हागौ आरो जाफुंसारनायाव नोंथांनि खामानि जाफुंसारनायाव बा मावफुंनायाव मदद मोननो हायो गोजोन्थों जय बर' हारिनि